गमामायैनो बड'लेण्ड थुनलाइयारि फोरबोआ जोंनि बिटिसि हालामावल' नङा भारतनि गुबुन गुबुन जायगायावबो मोनसे सिनायथि मोनबाय गनायथि मोनबाय मानोना बे फेस्टिभेलनि सोमोन्दै जायफ्रा बेयाव फैयो फेस्टिभेलाव बाहागो लाफैयो बिथांमोना बे फेस्टिभेलनि सोमोन्दै बायजोनि निउस पेपार बायजोनि मेगाजिन बायजोनि मेडिया बेफोराव फैनानै बिथांमोननि एक्सपिरियेन्सनि बाथ्राखौ रोंमोनथायनि बाथ्राखौ बिथांमोना लिरहैयो आरो बिनि गेजेरजों बायदि मिडियानि गेजेरजों बिथांमोननि लिरनायनि गेजेरजों जोंनि बे फेस्टिभेला मोनसे सिनायथि मोनदों आरो जों मिजिंथियो फैगौ सानफोराव आरो बियो भारतनि गुबुन गुबुन जायगायाव मोनसे क'क्राझार लिटारेरि फेस्टिभेल होननानै जों हयथ' हायद्राबाद लिटारेरि फेस्टिभेल बा जयपुर लिटारेरि फेस्टिभेल बायदि हयथ' जों एकेबारे बिग बाजेटनि गेदेर माने वर्ल्ड फेमास राइटारफोरखौ लाबोजोबनो जों खुंनो हानाय जायाखै हयथ' जोंबो बिदि मोनसे माबाजों सहैगोन आं बेखौनो मिजिंथियो आरो बे सानथामनि हाबाफारियाव जों जाहाथे बयबो बाहागो लानानै बे फेस्टिभेलखौ बे थुनलाइयारि फोरबोखौ मोनसे जाफुंसार थुनलाइयारि फोरबो महरै जों जाहाथे जाफुंहोनो हायो जाफुंसार होनो हायो आं बेखौनो मिजिंथिबाय आरो सुंद' बिबुंथिखौ बेयावनो फोजोबबाय गोजोन्थों।